যত মিডিয়াनि आदब दङ दिनै जों अर प्रेस मिट फैनायनि कारनखाय सिनि आन्चलिक पार्टी जे खाय दंनाय सिनि बरम गोनां सिनि दाफुगाफ्रा जितेन देबबर्मा बतिनि बुबाग्रानि आइडियोलॉजी न हमजागै बुबाग्रानि जे चौबा खाय दंमोन सिनि अग्रेल ट्रिपल नतै जे बुबाग्रा यूनिटी नतै थांचा नतै जे चौबा खाय दंमोन सिनि प्रसाद दफानि मानथाय सप्ताहनि बागै दिनै बुबाग्रानि अचौबा न हमजागै सिनि दाफुगाफ्रा सिनि बरम गोनां ब आईपीएफ टिनो ब एजीएस दंमोन बतिनि आईपीएफ टी याकरि सिनि प्रमोथाव बुबाग्रानि बदल हाय जॉइनिंग लपजा बनो अनेक खाका हमते हमजम याफरो ताई जों बुस्कांनि सालो बबाय एकलगे थांचाखै जों जत मिलुई जों ग्रेटर ट्रिबुनाल बागै चौबा खायने बुबाग्रानो जों फानरुई बनो बुस्कांनि सालो ग्रेटर ट्रिबुनाल चौबा जों अप्लाई खायने ताई तावसु जरा जे सिनियो थांचन चौबा खायाखौ जे लीडर रकनो आं कइने हादि जों जतनो एकलगे सिनि ग्रेटर ट्रिबुनाल बागै चौबा खायने जों जतनो थांचाखै बुबाग्रानो फानग्राखै बुस्कां सालो अप्लाई खायने ताव जों बुस्कां किसा कल सायखनानै सिनि बरम गोनां दाफुग्रा गाहाम तै तिनि आं ओ प्रेस कन्फारेंस नि मिसिंथै त्रिपुरा हास्तिनि जत लुकुरंनो जतनो गाहाम तै खुलमानि याफारो तिनि आं खाकुफुर बायके त्रिपुरा लैंड तै ग्रेटर त्रिपुरा लैंड नि सामुं तांनानि बागै महाराष्ट्रनि जे नाहार मुंनो लगिरनानि निवान सगैनो तिनिओ त्रिपुरा मठाव आं जॉइन खायो अब कुनो राजनैतिक दलनि बिरुद्धे बा हामिया सावै हनि आं और फाइमानिया आं जे राजनैतिक दल है केबा नाहार मुंगतै सामुंख्लाय दंमोनि आ दल बायबो जों खोरोंसाके कथाय माननाय भबिष्यत जोंहाबनो आशा दङ तिनिनाव जराव आं तैबो खातुं खाजां मताम निहिमानिबा दफानि बुग्रा हिनै चिनि महाराष्ट्रनि जात दंमानि बागै जों चिनि महाराष्ट्रनि बिसिंथिनि चिनि दफानि सिनिमुं चिनि हानि सिनिमुं ओ हानि सिनिमुं मोथांनारनानि बागै तिनि स्वयं चिनि बर्तमाननि महाराष्ट्र आलादा राज्यनि बागै जे चौबा खालाय दङ ओ चौबाना आं बिनि सिपाही हिसाबै सामुं तांनानि बागै तिनि और योगदान खायगा अबनतैन आं तैबो कयनाय चिनि दफानि जत सेंक्राग्र हा दफानि बागै चौबा खालायनाय र जत दफाना हामजागै मुक्त यौरि तंनाय र खाकलाबनि थै मकलनि बिसिंथिके मुक्त इखे नुगै यौरै दिन साल थुया चायाके सामुंतां तंनाय र आबहाय ताखुते बुखुक संना आं कबगो फायदि इ दफानि सिनिमुंनो मोथांनारनानि बागै इ हानि सिनिमुंनो मोथांनारनानि बागै चिनि महाराष्ट्र लगिरिवै बिनि नेतृत्वे जों बिनि सेंक्राकनि सामुंताङै चिनि नाहारमुं आलादा राज्य हायकेबा त्रिपुरा लैंड ग्रेटर त्रिपुरा लैंड जों एसिप खायलायनायनि बागै बाक्साके याप्रि सेलाय खरां कतर बाय क्राकके सामुं तांलायनायनि बागै आं जतननो खबमानि याफार बन बागै तिनि हायजराव गोबां कक साग्ला जरामान खांके तेबो जों चिनि दफानि सामुंनि बागै कक सालायनाय अर फायनाय जत चिनि कक बरक सानाय चिनि मीडिया चैनल रंनो बाहायनो हाय पाइथागा हामबायनोवै ते लुकु रंनोबो जत अक्रा चाक्रानो खुलुमारवै आनि साकसालाय आनि कुसुरंनो चौबानि सिबाय याफारि तिनिनि आं महाराष्ट्रनि थानि एपटी तंगै त्रिपुरा लैंड माइया मानि कौदिया जों जत त्रिपुरा सार और बिरिमान न मानजा अनबे बिरिमान मानाय बर रखनांके चाप जागैनो खोरोंसाका सामुंख्लायनो नांगौ अबनो नानि नाहारमु तिनि आं आईपीएफ टिनि फाय त्रिपुरा माथा जॉइन खायका तारमाने अबया जे आईपीएफ टी हामिया कौदिया आईपीएफ टी बाय त्रिपुरा माथा थानचांनाय एवं चापजांनाय असामुंनो जों तांनानै बागै चेतोगै दंनाय एवं असामुंनो तांनाय ते आशा खालायो बुस्काङो जों गोरोंसाकेनो दफानि हा दफानि चबाव सामुं ताङै माननाय खरब बसते तिने जॉइनिंग रिखाब ना तिनि खरब बस खनानिया आं आशा खायो तिनि आं जॉइन खायका हिमन आबो छुदो पॉलिटिकलनि नाहार मुङो जों भोट बैंक बारिना नाम तैया तिनि आं जे नाहार मुङो नाहारि फेमेके दफा फियबनानि दफा यक्सनानि चबाव जतनो महाराष्ट्रनि सेंक्रागै आलादा राज्य नायथानियो सामुं तांनाय हिनि आं जतनो खाव चंग एवं नंनि बिसिंथै जे नाय तंना आनि खरां खनाय तंनोबो आबो जतनो आनि लगी तंनि आं आशा खायो आपने बहुत अच्छा सवाल किया सुबह सुबह ये मूड भी अच्छा है मैं आपको जवाब दे दूं
दूसरे पार्टी क्या कर रहे हैं वो मुझे देखने का नहीं है, वो मेरा मुद्दा नहीं है। मैं यहाँ का तिपरासा हूँ, यहाँ का लोकल जो मूल निवासी हूँ, तो मेरे जो समस्या है मुझे ही पता है, किसी दूसरे पार्टी या दूसरे लोग को नहीं पता है। इसलिए मैं आज यहाँ की जो मूल निवासी तिपरासा जाति है उनकी अस्तित्व सुरक्षित रखने के लिए ही महाराज जो लड़ाई लड़ रहे हैं तो उनकी साथ देने के लिए ही आज मैं महाराज की सिपाही के तौर पर आज अब मैं पिछले 4 साल से नहीं हूँ, पिछले 14 साल से मैं काम कर रहा हूँ IPFT के असिस्टेंट जनरल सेक्रेटरी के तौर पर। लेकिन जो बीजेपी के साथ अलायंस हुआ है वो बड़ी बात नहीं है, वो मेरा विषय नहीं है। जिसके संग गया है जिसके संग नहीं गया है वो मेरे बड़ी बात नहीं है। जब तक हमारा जो मांगे है वो पूरा नहीं होगा तब तक हमें लड़ना है, और इसी लड़ाई को जारी रखने के लिए ही मैं महाराज के संग आज शामिल हुआ हूँ। इसका मतलब वो बीजेपी जो आपका अलायंस है वो पहले जो था वो तिपरालैंड नहीं देंगे? नहीं, उन्होंने तो ऐसा तो नहीं कहा कि मैं ये नहीं दूंगा। मैं आपको ये कहता हूँ, कई लोग अगर फसल लगाते हैं तो वो आशा रहता है इस फसल के मतलब ये फसल मिलने पर मैं ये करूँगा वो करूँगा, वो अलग बात है। लेकिन प्राकृतिक जो आपदा भी होता है, कभी कभी फसल नष्ट कर जाता है, जो आप आशा रखते हैं वो नहीं हो पाता है। वैसा ही कुछ मतलब जैसा है, मैं आपको थोड़ा बहुत ये बता देता हूँ कि मेरा ये कहना नहीं है उनके संग जाकर क्या हुआ नहीं हुआ, वो मेरा विषय नहीं है। मेरा ये विषय है कि महाराज के नेतृत्व में हम लोग तिपरालैंड या ग्रेटर तिपरालैंड हासिल करेंगे, ये मेरा विश्वास है। हम बायरो विशेष करके सिने तिपरासा कोब्रक मीडिया इलेक्ट्रिक चैनल अपना तमनि बागै हिंkai चंगतिनि बलाय के खाव तंथकमा हाइकिमा तंखा तमनि बागै हिंkai चंगतिनि जे बुबागरानि तिपरामा थाखायबोनि जे बुबागरानि नायकरनो दैगुरनो बिनि जे आइडियोलॉजी आवो ओ तिपरा हास्ते गोनाङैनो दाबो जागा जागायाव गोबांमा गाहाम है के पॉजिटिव पोजिशन थाङै जत बरनो जाना जे आंचलिक खाइ दंनाय र बर जतन बिनि सामुंबाय बखाताबो जतन अब चेंज नै रिपेयरिंग नै फैदि अबन बागैनो जों मान खातिना र सिनि गानावा आचुजा सिनि बरम नं जितेन देब्रमा ब सालकलक मारमै ब आंचलिक खाइ दमने थेबा आंचलिक खाइफोर ब IPF तिनि जे आइडियोलॉजी आपनो नाहारे ब IPF तिनि खरकसा सेंट्रल नि असिस्टेंट जनरल सेक्रेटरी नै सामखलाइ दमने तिनि बुबागरानि जे सामुं आपनो ब अनेक एनालाइसिस खाइका आपनो नबो बलाय के खाव हामजागा बतिनि हाइनै जे बुबागरानि अ सामुंनो संमै बाक्सा खाक्राखे खाकुबै खाका हामै तांनो बगै तिनि तिपरा मथाव ब जयनिं खाइनाय बा खाइ दं अबन बगैनो बनो बलाय के जों हामबायरो अमा हिकने ताबो खनो मासा माकनै हे केताय खरकसा खरकनै IPF तिरगो हे के गोबांमा अरायपरै इनि तंनाय तिपरा साराव बरनबां तिनि अन्नरकनि जे चेनेल हे को मीडिया नि बिसिं नां तिनि फक जानो मोसो जे अब हाइकना ताइ बाति तंनाय रकनबो बुजिनो नांनाय ताखुरो वानचनो नाय जों थानसाय यासा जों तायो चिना हावा जों ताय पार्मेन्ट छले चनमाया अबन बगै जों साइमानो IPF तिनि नायमाने तिपरालैंड तिपरामो थाने नायमाने ग्रेटर तिपरालैंड सेम टू सेम अबन बगैनो जों अबन बगैनो सानो फायदि ताखौ फायदि बुगो मात्र खरकसन सिनि जकनाय लिदा अबन खाचिनि गुबै खाकाहाम खाकवा अबन खाचिनि महाराज पदोत बिनि बिसिंतनि जों तिपरासानो थांनाय वन बगैनो ताखौ जितेनो जों ताबो लाम सुगै फायगा बतिनि जे जॉइनिंग प्रोग्राम खामनो जागो आं सिनारने YTF नि सिनि प्रेसिडेंट फायगताय ऑनरेबल MDC रुरल डेवलपमेंट बनो जों दिसार वयबो याचक नायदे अबन मान फायनाय सिनि ऑनरेबल MDC रुरल डेवलपमेंट दिसार वय याचक नांगौ